नमस्कार खुलुमबाय बेखौ आपलक दा सेम समसारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आङो नै दाबो खैला मैलायाव दं ओमफ्राय जों खैला मैलायाव आङो दा मा मावगासिनो दङ आरो मा मावहोगासिनो दङ आरो बेनि मादैमोना बा आयंमोना आगैमोना मा बुंदों नोंथांमोना नायलांबाय था आरो बेनि उनाव आरो नेक्स्ट भिडिअ फैबावगोन दाबो जोबाखै जोंनि बे खामानिया स्टार्टसो जागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला गासैबो आंनि लोगोफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द मनज दा नमस्कार जोंहा बर्मानिफ्राय ओंखाम संनो मानसि फैदो बाक्सानिफ्राय साथाम आरो इण्डियान आर्मि गोजा ओंखाम संनो फैबावदो होमबा आं एसेबां खुस माने हा आंहा बुंनो गोनां जेबो गैला भाइ नोंसोर आंखौ बेयाव फैनाय नुनानै नोंसोरदि आं बेयाव फैदो मनज दा साथामबो खेबसेनो माबा मोनसे बुं नोंसोर मानो फैदों दे बेयाव जों नोंनि साननायखौ फुरा खालामफैदों आंनि साननायखौ ओमफ्राय दा जों संनो आरो माने जोंहा आंजों आरो सापर्ट फैबावोमोन दा फैयासैना न'आव गैया फैयासै नाथाय बिसोरबोथ' हेल्प हरबायना माखासेयानो जोंनिफ्राय बाक्सानिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसोर साथामनिसिमबो आरो नोंसोरनि न'खरनि फेमिलि बा गासैबो न'खरनि बिमा बिफा बा गथ' गथाय गासैनिसिमबो माने बहुत बहुत धन्यबाद जाहाथे मोजाङै ना रायजो खुंनो हायो मोजाङै जाला जोङो माने साख्रि मावनायजों लोगोसे माबा खालामनो हायो एसेबां सान्दुं गोसोआव आंखौ हेल्प होनो फैदो नोंसोरो बेनि अनगा आं आरो बुंनो गोनां जेबो गैला आरो आंनिफ्राय बेनि स्राय गिदिरसिन माने माबा गैया आरो हेल्प खालामग्रा मानसि गैया होनना बुंगोन आरो आं थेंक इउ दायो लोगो मोनलायगोन नै जोंहा सिख्लाफोरा समायनाथार मा मिनिनायदो मा देखो नोङो जिराखौ देबाय देखौ मस्ला देदों ने नैसोरो नै जोंनिया सासे सामब्राम गुफुर जिरदों बेनिफ्राय आं नोंसोरजों रायज्लायनोसै जागोन नै नोंसोर खस्थ' मोनाखैथ' आं बेफोरबायदि मावनो होनायनि थाखाय हा थगायनाङा होनखादों आं हा मोनाखै ने मोजांसो मोनदों इन्टारेस्ट मोनदों नोंसोरो जेब्ला रिलिफ केम्पआव थाबाय हा नोंसोरथ' गोबाव जाबाय ना ओमफ्राय नोंसोर मालाबा बिदि जमा मावनानै जालायफेरदोंमोन ना हा नोंसोर मालाबाबो बिदि माने जि दिननिफ्राय नोंसोर दैजों लोमजानानै बेयाव फैबाय बे दिननिफ्राय हारसिंसो जाखादों आरो ना रावबो जमा सानसेबो जायाखै ओमफ्राय दिनै जितु आं नोंसोरनो बेफोरबायदि नोंसोरखौ जमा मावहोदो बेयाव आंखौथ' माने रागा जों माराखैथ' सान्दुं गोसोआव खामानि मावहोदों बबेनिफ्राय फैनानै बिदिथ' नङा जोंहा सान्दुङावनो खामानि मावना जाग्राखा आंखौ दा आंहा नामसो मोनबाय उमुगनि माइरं होफैनायखौ जानानै जाबाय उमुगा होननानै खोनादों जेबो नङा ओमफ्राय आं मोनसे खोनादों आरो ना नोंसोरखौ गाबोननो बेनिफ्राय थांनांसिगौ होननानै नोंसोर मा बुंनो सानो बेयाव दे बुं नोंसोरो बे बुंनायखौ दुखु जानाङा दा जोंना पार्टि जाग्रोनांगौ नंगौ नङा खिन्थु बिसोर बुंनाया बुंबाय थाथो आं बेखौ सोंदो आरो नोंसोरखौ माने दहाय सासे माने बेयाव मानसि फैदोंमोन आरो ना मा होनदों मण्डल ना मानो बे आं खोनादों आरो बिसोरो गाबोननो सेफायजोबनांसिगौ बेखौ बिदि बुंदों नोंसोर थांगोन बेनिफ्राय गाबोन थाङा ना नंगौ नायफैयाबाबो जों थाबाय थागोन बावनो हाया गैला बेखौ सयाबिनखौ आं बानायगोन दे आं बानायगोन बेखौ ओमफ्राय बोरो मैयानिया ओइ कि कुर्ता बाटाने देखो अरे মই বিচাৰি আছে আপনার জলকীয়া কাটি আছে কিয় জলকীয়া কাটি আছে চব্জি বনাবৰ বঢ়িয়া গুড আজি ভাত খাম ন একেলগে বঢ়িয়া ৰাতি উলিয়াই একেলগে ঘৰত তাইও ভাত বনাব নালাগে হা ইয়াতে খাম ইয়াতে বনাম न'आव ओंख्रियानो गैया नै आगै अन्थावथावनो दिनै बेदर जागोन ना बेनिफ्राय बेदरा स्टार्ट जाहांबाय आदामोन एकदमबारे लागाय जल्दि लागाय मोनागोन हा दैया फुदुं
बानायगासिनो दं बानाय मादैमोन नोंसोर खस्थ' मोनाखैथ' हा मोनथारो जानाय लोंनायनि मावनोसैलाय बिराद आंखौ उनाव रायनाङा खिन्थु जोंसा बाबुआ फैना जोंखौ मैगं होबाय हा खोनाफिनगोन ना गोजोननायसो मोनदों गोजोननाय मोनमारदों थगायनाङा दे सानथाम गाहाम जोबोद मोजां सोबाव माने आं बेखौनो दुखु मोनदों आरो नोंसोर बेदर मोनजायाखै होनबायना आरो आं मैयाबो नायजोबबाय दालि नङा होमबा दा नोंसोरसो आंखौ मा रायोसो ना मोजांसो मोनदों माने जमा बोथिसे जागोन आरो ने बेनिफ्राय बेखौ आं बानायगोन आलुखौ आङो फ्राय खालामगोन सयाबिन फ्राय खालामगोन ओमफ्राय टमेट' होनानै मिक्स खालामगोन उनाव फ्राय खालाम ओमफ्राय फिसा फिसा हानोसोरो बिसोरा आर्मि ट्रेनिं जों मोनजानांगौ दे जादो बेनिफ्राय दा आंजों आरो फैबावदो साथाम आर्मि फैखादो ओंखाम संनोनो बै आर्मि गोजा बै साथामा बरमानिफ्राय फैफाजोबदो बिसोर आंजों नोंसोरनि थाखायनो फैजोबदो दे आलुआ जल्दी हा दायो आरो जानायाव भिडिअ बानायबावनांगौ जा दे दे जमा दायो गोजोननाय मोनमारथारदोंना दे जागोन दे जोंखौ अननानै हर थाबावबायसो होखारदों बायदि मोनलायखायाखिसै गोसोखौ नङा आरो आं दहाय होनबावलांबाय माथो गाबोननो खारबावनोसो होबावबाय नोंसोरखौ गाबोननो सेफायनांगौ होनना बुंबावदों बे मन्दलनि उदैखौ नाफुगोन जों रायजोयैनो बेखौथ' बर'सो नंगौना नङा गावखौनो दै गेजेराव गुनो थिनगोन जोङो बेबायदि होनबाय थानायखौ दिनैबो गाबोननो सेफायजोबनांगौ होनना बुंना थांबाय आंनि सिगाङावनो थानो मोना जों साथ'गोन ना दैबानाबो दङना दंबावोना बबाव थाहैगोन दा गिनाय दङना थै मानो हाखु दाखु थिनबाय थानांगौ जाखो बेबो बर'सो बाव बेबायदिनो होनबाय थाखायो होनखाबाय थायो बिदि न' गोनांफ्रा थांसै आदै आंनोथ' न'आबो गैला जेबो गैला जायगायाबो दैमाया लांजोबबाय बबाव थाहैगोन आंहा बबाव थाहैगोन जोंनिया इसे दं आरो दे नोंसोर हाथ'दै दा रायलायलायगोन दे